जों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनाव गुफुर हालामाव खेबनै बर' हारिखौ गाग्लोबदों। बिनि सायाव फेरेंगाया मा बुंगोन? फरेस्ट ब्युर'खौ बुंगोन ना आसाम सरकारखौ बुंगोन? दिनैनि समाव फेरेंगा नों सासे एक्सन डिबिनि केडार नङा नों सासे एक्सन डिबिनि सासे बिबानगिरि नङामोन। म्यानमाराव थानानै नों मालाबा समाव बिटिसि बिटिआरआव माबा मोनसे नों एक्सन डिबिनि केडारफोरखौ अर्डार हरदोंबो जानो हागौ। बिनि दायनिगिरिया सोर? 2008 मायथाइयाव जेरै बर'जों मुसलमानजों गोदना जलायलायनाय खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2012 मायथाइयाव गावजों गाव दानथारलायनानै बुथारलायनायनि गोदना जलायनायनि थै बोहैलायनायनि खामानिखौ बिथांनि सरकारनि दिनावनो मावदोंमोन। 2014आवहाय खेबनै मावदोंमोन। आरो बिनि अनगायैबो बर'जों बर'नो बिदा फंबायनि बिमा बिफा मासे बिफानि फिसाफ्रानो बिमानि फिसाफ्रानो थैनि बाना बोहैनायखौ हाग्रामानि सिमावनो मावहोदोंमोन। आरो बिथांबायदि सासे थगायसुलाया भिडिअनि फुटेजाव फेरेंगानि खुगानिफ्राय खोनाखाबाय। सासे दैदेनगिरिनि खुगायाव बेबायदि राव ओंखारनाङा। मालाबा समाव सोरबा बर' हारिनि गेजेराव माबाफोर थांखानाय खोथाखौ जुदि रायखाङोबा पुलिसा हमो, एरेस्ट खालायो। आरो सोरबाफोर गुबुन हारिनि गेजेराव मालाबा थांखांनाय माखासे जाथायफोरखौ लानानै बर'नि सायाव खिथेर होखारोबा बेफोरबायदिखौ सोर सामलायगोन? सासे बर' समाजखौ बर' हारिखौ मोजां खामानि मावनो होननानै सासे गेदेरमाया बिबानाव दं। फेरेंगाया सासे एक्सन डिबिनि लेखा गोरोंसिन होननानै गावखौ साननानै लायोबा बर' समाजनि गेजेराव हयथ' गोरोन्थि जानो हागौ। गावखौनो गोरोंसिन, गावखौनो बयनिफ्राय देरसिन साननानै लाग्रा फेरेंगाया बेबायदि गावनि सार्थ लबिखौ गावनि माखासे आखल आखुआ देखायगासिनो। थांखांनाय खोथाखौ मानो रायखांदों? नोंसिनि बिपिएफ आरो इउपिपिएलनि माखासे खामानिया मावनानै देखाय। नैबे दालांखौ आं मावबाय, नैबे लामाखौ आं मावबाय, नैबे आं कलेजखौ आं मावबाय। बेबायदि माखासे आसि दिन्थिनानै कलेजफोरखौ, लामाफोरखौ, दालांफोरखौ, जिखुनु जाया माखासे बर' समाजनि खामानिफोरखौ गुबुन गुबुन जनजातिफोरनि गेजेराव थांनानै लाजि फोनां माखासे खोथाफोरखौ बिपिएफखौ लाजि फोनाङो ना सोरबा बर' समाजनि गेजेराव लाजि फोनाङो? नाथाय नोंसिनि माखासे राजनितिकआ मा? थांखांनाय माखासे गिथाव बाथाव जाथायखौसो रायखांनानै बेबायदि माखासे गोहो खुंथायाव थानो नागिरनाया मालाबाबो गनायथाव नङा। बिनि थाखायनो आं फेरेंगाखौ आं बुङो, गुफुराव खेबनै बर' हारिखौ गाग्लोबदों। बिनि सायाव फरेस्ट ब्युर'खौ बुंगोन ना नों आसाम सरकारखौ बुंगोन? दिनै नोङो हाग्रामाखौ बुंनो हाबाय। जोंहा नोंसिनि बुंनायाव जोंहा बुंनांगौ जेबो माखासे नोंथांमोननि माखासे एन्सारखौ जोंहा बुंनांगौ थाया। नाथाय माखासे बर' आरो गुबुन हारिजों दाङाबाजि जानायखौ नों मानो बुरखांदों? बिनि सायाव जोंहा सासे बर' मानसि हिसाबै बा बर' हिसाबै नोंनि खुगानि रावखौ जोंहा बुंनांगौ अधिकार दं। थांखांनाय गिलु बालु माखासे जाथायनि सायाव बुंनांगौ जोंहा माखासे, नों बिबानगिरिबाबो, नों सासे एक्सन डिबिनि दैदेनगिरिबाबो बुंनांगौ जोंहा अधिकार दं। थांखांनाय खोथाखौ नों दा रायखां, आसि दिन्थिनानै नों बुं हाग्रामाखौ, नैबे लामाखौ आं मावबाय, नैबे लामाखौ आं बानायबाय, बेबायदि लाजि फोनां। नाथाय थांखांनाय खोथाखौ नों दा रायखां। नोंबो सानसे समाव म्यानमाराव थानानै एक्सन डिबिनि केडारफोरखौ माबा मोनसे बिथोन हरदों, जोंहा बुंनांगौ जेबो गैया। दिनै सोरखौ बुंदों नों? सोरखौ बुंदों नों? बिटिसि बिटिआरआव हयथ' मालाबा समाव नोङो माबा मोनसे एक्सन डिबिनि केडारफोरखौ म्यानमाराव थानानै नोंबो माखासे बिथोन हरदों जानो हागौ। बिनि थाखायनो सोरखौबा बुंनाया नोंनावबो गोलैयो। नों हायोबा एक्सन डिबिनि केसनि सायाव दिल्ली सरकारखौ बुं, गुवाहाटी सरकारखौ बुं। नाथाय नोंथांमोननि माखासे गिथाव बाथाव थांखांनाय खोथाखौ रायखांनाया मालाबाबो गनायथाव नङा। लोगोसे आं खावलायो, 5 बोसोरनि गोहो खुंथायखौ लानानै फैबाय थानाय समाव फेरेंगाया जिर'। गावनि माखासे पेन्सननि दरमाजों गावनि न'खरखौ सालायलांनो हागोना? गोब्राब। मानो होनोबा ओरैबायदि 5 बोसोर जायैयावनो जेरैबायदि खामायदों, जेरैबायदि बर' समाजनि गेजेराव लुथिदों, जोंहा लुथिनायाव जेबो बुंनो थाङा। जेब्ला फोरोंगिरि मावदोंमोन बेबायदि समाव फेरेंगानि एकाउन्टआव बेसेबां दंमोन? फेरेंगानि न' बाङा माबायदिमोन? दिनै
हरखाबै समायना रमायना वालखौ दाबुं फेरेंगानि न'खौ दाबुं गावनि माखासे जाथि खुरमा गावनि फिसाजो बिजामादैनि माखासे नायदों थिग जादों गावनि फिसा बिजामादैखौ नायनाया बियो गावनि धर्म नाथाय जोंहा बुंनांगौ माखासे खोथाया थायो दिनै गावनि फिसाजो बिजामादैखौ जुदि नायनो हादोंबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय गावनि केदारफोरखौ जायफोर जोबथेसालियाव दं गावनि सिनियर दैदेनगिरिफ्रा जोबथेसालियाव दं गावनि केदारफ्रा दिनै केसजों भुगिनानै दं नाथाय बेखौ फेरेंगाया गोसोआव दंना गावनि एकाउन्टआव थाखा सोनो थाखाय मुखुब गावनि न' बां हा हु बायनो थाखाय मुखुब दिनै लाजिनांगौ एनडिएफबि आफादाव हाबैनि सिगां गारि गुरा गंबेसेमोन एनडिएफबिआव थानाय समाव गारि गुरा गंबेसेमोन फेरेंगानि एकाउन्टआव बेसेबां थाखा फैसा दंमोन लाजिनो सोलों आं फोरोंगिरि मावनाय समाव माबायदि अबस्थायाव दंमोन आरो एनडिएफबिआव थानाय समाव माबायदि अबस्थायाव दंमोन एसे लाजिनो सोलों समानै राननानै जानो सोलों फेरेंगा थांखांनाय खोथाखौ दा रायखां थांखांनाय खोथाखौ रायखाङोबा गुफुरनि रायजो राजानि जानानै फरेस्ट बुराखौ बुं आसाम सरकारखौ बुं